खुलुमलायबाय गासिखौबो दिनै मोनसे इम्पर्टेन्ट एन्ड सिरियास इस्युखौ लानानै बे भिडिअखौ बानायनाय जालायबाय। नोंथांमोना खोनादों हयथ' दा गुणोत्सव सोलिगासिनो आसाम स्टेटआव गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टआव आरो बेबायदिनो बे गुणोत्सवआव बर' बिजोंनि क्लास 6 नि मैथमेटिक्स आरो साइन्स साबजेक्टनि पेपारा इंलिशआव फैदों। दा बेखौ लानानै एबसु आरो बर' थुनलाइ आफादा प्रेस मिट होदों। नाथाय आङो बुंनो नागिरदों बे बेलायाव फंसे बाथ्रा आरो डेफिनेटलि बे गुणोत्सवनि क्लास 6 नि मैथमेटिक्स आरो साइन्सनि क्वेश्चन पेपारा इंलिशआव फैखागोनानोखा। मानो? कारण बिजाबानो इंलिशनिखा। बै जेब्ला माने क्लास सेसन स्टार्ट जादोंमोन अब्लाना मैथमेटिक्स आरो साइन्स साबजेक्टनि बिजाबखौ इंलिशआव हरदोंमोन। बे समाव एबसु आरो बर' थुनलाइ आफादा बिराद आन्दलन खालामदोंमोन, मेम'रेन्डाम होदोंमोन, बिअ अफिस थांदोंमोन। ओमफ्राय बे मैथमेटिक्स आरो साइन्सनि इंलिशआव साफायजानाय बिजाबखौ फरायसाफोरनो राननो होआखैमोन, बन्द खालामनो होदोंमोन। थिगानो दङ, बहुत गुड इनिशिएटिभ। आसाम स्टेटआ बुंदोंमोन अके माने बे इंलिश बिजाबफोरखौ बर' मिडियामनि गथ'फोरखौ जोङो होथ'लिया, किन्तु अलरेडि बिजाबखौ जों इंलिशआव जिहेतु पाब्लिश खालामखांबाय बेनिखायनो आगोलनि गोजाम बिजाबफोरखौनो रानना होनाय जाथोंसै होननानै मोनसे डिसिजन होदोंमोन आसाम गभर्नमेन्टआ। किन्तु बे समनिफ्राय बर' थुनलाइ आफाद आरो एबसुआ जेबो खबर लायासै जे स्कुल मैथमेटिक्स आरो साइन्सनि बिजाबखौ बर' बिजोंनि क्लास 6 नि गथ'फोरा बे गोजाम बिजाबफोरखौ मोनजोबदोंना मोनजोबाखै। आरो बेनो बिराद गिदिर मोनसे गोरोन्थि जालांदों आरोखि। माने गोबां स्कुलफ्रावनो बर' रावनि बिजाबखौ गोबां फरायसालिनि क्लास 6 नि गथ'फ्रा मोनाखै आरोखि। ओमफ्राय फोरोंगिरिफ्रा मैथमेटिक्स आरो साइन्सनि इंलिश रावाव साफायजानाय बिजाबखौनो फरायसाफोरनो राननानै होनो गोनां जादोंमोन आरोखि। मानो होनबा नों गोजाम बिजाब नङा मोनो नोङो। गथ'फोरा जै लाबाय बिजाबखौ, गोजाम बिजाबा ओरैबायदि गोजाम जालांखायो, बियो जिफ्लेजोबखायो। बियो नेक्स्ट सेसननि थाखाय, नेक्स्ट इयारनि थाखाय बै गोजाम बिजाबखौ माने नेक्स्ट स्टुडेन्टफोरनो रानथावना माने थासारियावनो थाहैया, बियो जिफ्लेजोबो, लिरब्रेजोबनाय थाङो आरोखि। बेनिखायनो बेनो बिराद गिदिर गोरोन्थि जादों। थारमाने बेनिफ्राय मोनसे जिनिसखौ बुजि मोनो, थारमाने आन्दलननि मुङाव आन्दलनल'सो खालामनाय जादों आरो बियो। जे बर' बिजाबखौ इंलिशआव साफायदों बेखौ जोङो बर' गथ'फोरनो राननो होआ। एबसुआबो बर' थुनलाइ आफादाबो बुहुत मेम'रेन्डाम होदों आरो बेनि सायाव आन्दलन खालामदों आरोखि। किन्तु बेयो मोजाङै फिथाइ थाइदिया आरोखि। किन्तु बर'निनो आरो मोनसे फरायसा आफाद दङ बनसु नामा, बेयोथ' जेबो आन्दलन मेम'रेन्डाम होदोंना होदिया मिथिया। दा किन्तु होनांगौ, बिराद मोजां खामानि मावनायनि सम फैदों आरोखि। बे बनसु संसुफ्राबो मेम'रेन्डाम होनांगौ, माबा माबि होनांगौ आरोखि। एक्सुवेलि नों नाय, दा ओरैबायदि जादों नामा जे एबसुजों इउपिपिएलजों क्लस रिलेसन जानायनि थाखाय आन्दलन खालामनानै माने फर्स होनो एसे गोरा मोननाय जाबाय नामा एबसुफ्रा? बेबायदि मोनसे सानथावना जादों आरोखि। मानो होनबा सरकाराथ' जायखिजाया बुस्थुखौ नों गोसो बायदि मावखाया आरो बर'फ्रा जायखिजाया जिनिसखौनो नोङो ओरैनो इजियाव मोनबोखायाखै। आन्दलन खालामनानैसो दाख्राय माने गाबख्रावनानैसो दाबि खालामनानैसो मोनबोदों आरोखि। आरो दाबो जे बर'फ्रा बर'नि सरकार दं होननानै जिखिजाया बुस्थुखौ इजिलि मोनगोन, दाख्राय दाबि खालामालासिनो बिख'आलासिनो मोनगोन, बेखौ एक्सपेक्ट खालामजाया। थारमाने जोंनिफ्रा दा इजि लायो, बर' थुनलाइ आफादाबो हयथ' इजि लायो, एबसुआबो हयथ' इजि लायो, बा बर'नि गुबुन संगठनफ्राबो हयथ' इजि लायो। बर'निनो सरकार, बर'आ मावगोन। एक्सुवेलि बेबायदि नङा जिनिसा। सरकारा बर'निब्लाबो सरकार होननाय जिनिसा जिखिजाया बुस्थुखौनो इमान इजियाव मावा। थारमाने जाय बुस्थुखौ मावोबा गावसोरनि भटआ बाङा, माने इलेक्सनाव प्रफिट जानाय नङा, बेबायदि जिनिसखौ इमान इजियाव मावा। थारमाने ओंखायनो पाब्लिकनि प्रेसार मोनाबा खायसे जिनिसफोरखौ सरकारा मालाबाबो मावा। थारमाने गासैखौबो नङा, खायसे जिनिसफोरखौ पाब्लिकनि प्रेसार मोनाबा मालाबाबो सरकारा मावा। थारमाने आरो पाब्लिकनि प्रेसारखौ मा रखम मोनगोन? सोरबा अर्गेनाइजेसना बेखौ लिड खालामाब्ला पाब्लिकआ मालाबाबो इन्डिभिजुवेलि सरकारखौ प्रेसार होनो हाया। थारमाने बेखौ अरायबो गोसो लाखिखा। पाब्लिकआ माब्लाबाबो इन्डिभिजुवेलि सरकार मोनसेखौ प्रेसार होनो हाया जेब्लासिम मोनसे अर्गेनाइजेसना बेखौ लिड खालामा। आरो बेबायदिनो जादों। थारमाने जेब्ला माने बर' बिजोंनि क्लास 6 नि बिजाबखौ साइन्स आरो मैथमेटिक्सनि इंलिशआव साफायनानै हरबाय, बे समाव जि आन्दलन खालामबाय, नंगौ आन्दलना बिराद मोजां जादों, खालामदोंबो। नाथाय जि डिसिजन होबाय गभर्नमेन्टआ,
बे बिराद गोरोन्थि जादों आरो बेखौ मानिना लानाया एबसु आरो बर' थुनलाइ आफादनि बहुत गिदिर गोरोन्थि जादों थारमाने सोंनानै नाय बेसेबां फरायसालिफोराव बर' बिजोंनि गोजाम बर' बिजाबनि साइन्स आरो मेथामेटिक्सनि क्लास होनाय जायो बांसिन एमइ स्कुलाव बर' बिजोंनि मेथामेटिक्स आरो साइन्स साबजेक्टखौ इंलिसावनो फोरोङो आसुरित बे आन्दोलननि उनाव एबसु आरो बर' थुनलाइ आफादा एमइ स्कुल थांनानै खबर लादोंना लायाखै आं खिन्थु मिथिया जों खिन्थु खबर मोनाखै खिन्थु बहुत एमइ स्कुलफ्रावनो क्लास 6 नि मेथामेटिक्स आरो साइन्सखौ इंलिश साबजेक्टनि माने इंलिशनिनो फोरोंनो गोनां जादों आरोखि दा बेयाव डेफिनेटलि कुनु समाव इंलिश पेपार फैखागोन ना मेथामेटिक्स आरो साइन्सआव ओरैनो आन्दोलन खालामबा जायाना आन्दोलनल' खालामनानै डिसिजन होबाय माबा मोनसे सरकारा खिन्थु बे बुस्थुआ इमप्लिमेन्ट जादोंना जायाखै बे बुस्थु खबर लायैया एबसु आरो बर' थुनलाइ आफादनिया गोरोन्थि जादों होनना आं सानो आरो नंगौ बियो ग्रासरुट लेभेलाव जों मोनदोंना दा बेनिखायनो बियो बिराद गिदिर इस्यु दिनै जोङो गुनउत्सबआव क्लास 6 नि इंलिश आरो मेथामेटिक्स साबजेक्टआ कुइसन पेपार इंलिशाव फैदों होननानै आखौ आन्दोलन खालामदों जोङो गुदियावनो जोङो इंलिश मेथामेटिक्स आरो साइन्सनि साबजेक्टआ इंलिशाव फैदों पाब्लिश जादों होननानै आन्दोलन खालामनायानो आबुङै जाबजुबदिया साक्सेसफुल जादिया बर' बिजाब स्कुलफ्राव फोरोंना फोरोङाखै बेखौ खबर लादिया दा इंलिश पेपार फैनायाव जोङो आरो माने आन्दोलन खालामलायनो गोनां जाबाय हस्रि खालामलायनो गोनां जाबाय आरोखि तारमाने बिनिफ्राय मोनसे बाथ्राखौ ओरैबायदि साननो गोनां जादों तारमाने जोंना आन्दोलननि प्रयजन जाबाय तारमाने बर' मानसिफोरनो बर' रायजोफोरनो दा बै बर' रायजोफोरा माबायदि आन्दोलनखौ लांगोन नों मालाबाबो हाया नों माबा मोनसे अर्गानाइजेसना लिड लाथारनांगोन हयथ' बर' साहित्य सभा हयथ' बर' थुनलाइ आफाद हयथ' बनसुआ दा आन्दोलन सान्दोलन खालामनायनि बिराद खुजुब फैदों दा आन्दोलन सान्दोलन खालामनानै पपुलारिटि गेन खालामनांगौ बनसुआ खिन्थु सिरि खबर लादों लायाखै मिथिया बेनसुआ खिन्थु बिराद मोनसे मोजां सिटुएसन जादों आरोखि दा आन्दोलन खालामनायनि दा जोङो एक्चुअलि आन्दोलन खालामाबा जोङो जेबो बुस्थुखौनो मोना आरो इजिलि जोङो सानना थायोबा जाया जे सरकारा बर'निनो जोंनो होथारगोन नेभार ओंखायनो आंनिबा दा बर' रायजोफोरा आन्दोलननि लामाखौ लाफिनाबा खिन्थु ना बिटिआर सुक्तिनि क्लजफ्रा इमप्लिमेन्ट जागोन ना गांनाय उखैनायफ्रा सुफुंजागोन आखा खालामनो हाया थारमाने बेनिखायनो बर' रायजोफोराथ' इन्डिभिजुवेलि आन्दोलन खालामनाया मायबा मोनसे संगठना लिड लाथारनांगोन बर' साहित्य सभा बर' थुनलाइ आफाद बा बर' फरायसा आफाद बे जिनिसफ्रा नों लिड लाथारनांगोन नङाबाथ' मालाबाबो आन्दोलन जाया खिन्थु ओरैबायदि सानो मोनसे बाथ्राखौ एबसुजों सरकारजों बिराद क्लज रिलेसन थाबाय नालाय बेनिखाय एबसुआ जायखिजाया जिनिसफोरखौ माने मावथारनांगौ मावहोथारनांगौ सरकारखौ फर्स खालामनांगौ बाध्य खालामनांगौ बेबायदि सेन्टिमेन्टआ एबसुनाव गैला नामा बे सोंथिया थारमाने आंनियाव नङा रायजो राजाफोरनो जादों आरोखि आं बेखौनो नैबे मिडियानि गेजेरजों बुंदों आं ना लिडार ना आं मायबा गिदिर मानसि ना बिराद सोलोंथाइ गोरों मानसि बिदिबो नङा आं सासे साधारन नेहात मानसि रायजोफोरनि खोनानाय एनालाइसिस खालामनायखौ आं खोनासङै भिडिअफोरखौ बानायो आरोखि ओरैबायदि जादों एबसुजों सरकारजों क्लज रिलेसन थानायखाय एबसुआ जायखिजाया जिनिसफोरनि सायाव आन्दोलन खालामनानै मेम'रेन्डाम होनानै सरकारखौ फर्स खालामनायनि मेन्टेलिटिया जोब्बाय खोमा ओरैबायदि जादों नङाबा एबसुआ रायजो राजाफोरनो साख्रि होनो हायैनि सायाव आन्दोलन खालामनाय बर' बिजोंखौ फोथांना लाखिनायनि सायाव आन्दोलन खालामनाय बर' बिजोंनि फरायसालिफोरा भेकेन्ट जानानै थानाय टिचारफोरनि पस्टखौ फिलआप खालामनायनि सायाव आन्दोलन खालामोमोन दाख्राय दाखार खुथार सरकारखौ डिमान्ड होयोमोन दा खिन्थु बै जिनिसफोरखौ जों नुनो मोनाखै आरोखि दा बे कारना सरकार आरो एबसुजों क्लज रिलेसन थानायनि थाखाय जादों नामा बे बुस्थुखौ रायजो राजाफ्रा बुंदों आरोखि सानदों आरोखि आरो बे साननोबो गोनां स' जों बेबायदि बाथ्राफोरखौ उनाव रायज्लायबावगोन रायजो राजाफ्रा जुदि मोजां मोनोब्ला आंनि भिडिअखौ नोंथाङा मोजां मोनोब्ला आरो हारिनि थाखाय जुदि नोंथाङा साननाय दङब्ला एसे बे भिडिअखौ शेयार खालाम लाइक खालाम कमेन्ट खालाम अके बाय बाय सि इउ नेक्स्ट